आरोना नै जाबाय खांजासिगोन बानायगासिनो दं आरोना आङो टिफिनाव हरनो थाखाय पेनकेकखौनो बानायबावबाय आं दिनै नै बिदि बाबल्स जाबाथाय बेलथायनांगौ आरोना सनाफोरनि बेबायदि दाख्लैना माने हाखु दाखु बानायनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय हाखु दाखु बानायबाथाय सेबा माने मोजां जानो नागिरा दिनै टाइम दं नालाय ओंखायनो नै लासै लासै बानायगासिनो दं आङो पेनकेक जाहोदावबाय नालाय बिराद गोथाव मोनलायबाय आरोना बेखौनो जाबाय थानो बिसिगोनलायबाय मैयाबो जादों दाखालिबोथ' भिडिअ लाबोखादों आरोना बेखौ बानायनायनि आरो दिनैबो टिफिनाव लाङोलायनो ओंखायनो बानायगासिनो दं आरोना आं मर्निं सिखारनानै कालाराबो बिराद मोजां जाबाय सावखांजोब्बाय सनाफोर आङो नै बिराद मोजां जादों आरोना दिनैना साबसिन जादों दाख्लै माने हाखु दाखु बानायनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दिनै एसे टाइम लानानै बानायबाय आं टाइमखौ मोजाङैनो होनानै ओंखायनो नै बिराद मोजां जाबाय सेबाबो ओमफ्रायो दा फिसाजोखौ फोजानोसै आरोना आङो 6:30 जाबाय टाइमाबो फोजालांसै सानैबो सिखाराखै आरोना बिब' बिनानावबो उन्दुगासिनो नै फोजानोसै दसे थानानै एसे एवबावनांगौ दंबावो आरोना मोननै मोनथामसो बथलाव एसे दंबावो थावबो नांलायलाया आरोना बिराद मोजां जानो कालाराबो ओरैबायदि मोजां जाखायो ओंखारलायबाय सनाफोर स्कुलाव थांनो टाइम जाथ'वाखै आरोना एसे दंबावो टाइमा देलायखांनानै लाखांबाय दुगैस्रां लोबस्रां सनायाबो सिखारबाय नै सनायाबो सिखारबाय सासेया ड्रेस गानगासिनो जानाय नायनोसै आं नै पेन फिथाखौ पेन फिथा थाव गैया मा गैया फुङाव ब्रेकफास्ट खालामनो मोजां जायो आरोना सनाफोर थांसैलाय आरोना ओंखारलायबाय सनाफोर थांनानै फैगोनसै आरोना नै बालायबाय सासेखौ सासे नै दोननानै फैगोनसै आङो थांगासिनो जोङो नै आब'आना थांदो दे आदा आं दा लांफैगोन मिथिबाय नै मा बुस्थु लाबोफादों दा संबा नुगोन आरोना नै सनाफोर दहाय प्लास्टिक गोसोमनिया दाउ बिगुर लायनो सरि दाउ बिखा आमाय थुकुल जानोसैलाय जानानैसो मानसि जागोनबो मावगोनबो आरोना संलायबायलाय नै गोथाव जानोसैलाय जाहां अबस्था जानानै दङ नै मोनहां जाहां अबस्था नै बेदरा एसे जाथावथाव रुब्लाहांबाय आरोना सनाफोर नै दै होजासिगोन सनाफोर दै होनसै आरोना बिराद मोजां एवबाय आं गोबावनो नै कालाराबो बिराद मोजां जाबाय आरोना नै बा फिसाजोआ गेलेगासिनो आंना दै होनसै दै ओमफ्राय दा मैगं खानोसै आरोना आङो न'नि अलकबिया देरबाय गोथाङैनो जागोन आरोना आङो नै बेलाय नै गिदिर मबाइलाव फिसा नुयो आरोना गिदिरानो जाबाय आरो देरबावगौमोन आङो जानोसै आरोना जानो लुबैदों ओरैबो दं नै गिदिर नैबे देरसिन एसे बेखौनो खानोसै आं बेखौ फुबाय नै
नै सनाफोर ओंख्रिया आंना जासिगोन आरोना नै बिदैखौ एसे जबहोबावगोन आङो बरिया टेस्टि नुखाबाय दाउ बिखा दुन्दिया होनसै एबार सनाफोर दैयाबो जब्बाय लकेल दुन्दिया जाबाय खांजासिगोन सनाफोर ओरैबादि टेस्टि नुखाबाय आरोना नै खोन्थाहरदो दे कमेन्टआव टेस्टि नुगोना नुवाखै ओरैनो नै सनाफोर खोन्थाहरदो आरोना नै टेस्टि नुगोना नुवाखै ओरैबादि गोथाव नुखाबाय आरोना रियेलावथ' मबाइलाव माबादि नुदों केमेरायाव माबादि नुदों आं मिथिला खिन्थु रियेलाव ओरैबादि टेस्टि नुखाबाय नै नै सनाफोर खुरना लाबाय आरोना आङो नै आंना ओंखामाव दिनै बिबारबो बारदों बिलाइबो बारदों आरोना नै दाउ बिखा माइथिखुल बिदै ग्रेभिखौ लाबाय एसे लाइ बिलाइ फिसा फिसा न'नि अलकबि लाबाय अल बेदरखौ लाबाय नै दरसे बिदिनो जागोन आरोना गोथाङैनो बानलु लाबाय थ' जानोसै सनाफोर संबाय नालाय जानानैबोथ' देखायनांगोन ना नै थ' सनाफोर संबाय नालाय जानानैबोथ' देखायनांखागोन आरोना ओंखायनो लालायबाय नै आङो गोथावनो खुरनानै थ' जानायखौ नायलांदोलाय एसे सनाफोर जोबजासिम नै ग्रेभिया ओरैबायदि कालारिं जाथारदों आरोना जानोसै न'नि गोजा आरोना गासिबो न'नि गोजा न'नि ओंखायनो गोथां न'नि गायनाय नालाय ओंखायनो गोथाङै जानो नागिरदों आरो आं गोथाङै जानो बिराद मोजां मोनो आरोना सनाफोर बिदिखौ थ' जानोसै दाउ बिखा जानाय नायनि जोबाबो सिखारनाय नङा आरोना सनाफोर जोबाबो सिखारनाय नङा ओरैबादि टेस्टि जादों बिदैखौ एसे लुना लानोसै ग्रेभिखौ कसमसे ओरैबादि टेस्टि जादों आरोना सनाफोरा बिराद गोथाव गोथाव संना जानो रोंबाय आरोना आंबो दाना बेबो बेदरा अल बेदरा न'नि नालाय ओरैबादि गोदै आरो गोथाव आरोना गोबोरखि हासारनि जेबो हासार बाहायाखै गोबोरखि हासारनि ओरैबादि टेस्टि बेबो गोदै गोदै लुबैनाङा दे सनाफोर दे
गोदोनासे जाखांबाय सनाफोर आखाइ सुनानै लागासिनो थाब थाबनो जाखांबाय गोदोनासे सनाफोर जाग्राखौ जायाबालाय माथो ना जानानैसो मावनो हायो खामानिफोरखौ जायाबा मावनो हागोन नामा जानायखौ गारा ओंखायनो सोर मा बुङो बुंथों आरोना जानायखौ गारा ना सना बिमाया जागोनबो मावगोनबो ना सानै सानै फिसा खांनांगौआ जायाबा ओरैनो एनार्जि फैयो फिसाजोखौ लायनाय टाइम जानोसैलाय सेटारडे नालाय दिनै 11:35आवनो गयो 10:30 जाबाय एसे दंबावो आरो टाइमा दसे थानानै लायनोसै खामानि दंबावो न' स्कुलनिफ्राय फैनानै रायलायनाया दा सनाफोर दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै थ' भिडिअखौ माबायदि मोन्दों अननानै मोजां मोन्दोंबा कमेन्ट मोजां हरदो आरोना सनाफोर नेगेटिभ कमेन्ट दाखालाय आंथ' जेबो गाज्रि भिडिअबो लाबाखै आरोना न'आव जानाय लोंनाय थानाय ब्लग भिडिअ न'नि फेमिलिनि भिडिअसो लाबोयो नालाय ओंखायनो गाज्रि कमेन्ट दाफैथों आरोना सनाफोर आइदि दे दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय मोनसे खोथा जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान कुइसन बायदोंब्ला आरोना आं वेलकाम खालायो आंनि चेनेलखौ ओरैनो नायनानैल' डाटा कमेन्ट हरथार आरोना मोनसेबाबो आरो साबस्क्राइब खालामनानै गालां थ' मोजां मोनदोंबा लाइक मोनसे होलां आरोना सनाफोर आरो फेमिलिनिफ्राय नायदोंबाथ' आरोना ओरैनो डाटा कमेन्ट मोनसे हरथार